खुलुमबाय आंनि मुङा थरायना एलिटा मुसाहारि आङो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै बे जोंनि BTR गभर्नमेन्ट जोंहाय लाबोजानाय सुपर 50 मेडिकल कोचिंनि थाखाय मोनसे मिशन बेवहाय सिलेक्ट जानानै बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै काउन्सेलिं आरो ओरिएन्टेशन प्रग्रामखौहाय जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियावहाय लानाय जादों आङो गिबियावनो जोंनि BTR नि चीफ जोंनि सार प्रमद बर' बिथांखौ आङो हाजासे हामबाय होनदों मानो होननानै बुङोब्ला बेबायदि मिशन लाबोनानै गोबां राङारि बिथिङाव उन जानाय गथ'फोरखौहाय कोचिं मोननो थाखाय फ्री अफ कस्ट थाइसेबो रां गारालासे कोचिं मोनहोनो थाखाय बेयो जोंनो मोनसे खाबुखौ होदों बेनि थाखाय आङो जोंनि चीफ सार आरो जोंनि BTR नि एजुकेशन डिपार्टमेन्ट बेखौ आङो हाजासे हामबाय होनदों दा आङो जोबनायाव बेखौनो बुंनो हास्थायदों जों केन्डिडेट्सफ्रा बेबायदि बेयावहाय सिलेक्शन मोनबाय जोंनि गोसो गोरबोजों नाजागोन जेन जोङो बे जोंनि बे BTR गभर्नमेन्टनि बे सुपर 50 मेडिकल मिशन बेखौ जोङो सक्सेसफुल खालामनो हायो आरो जोङो बेबायदिनो बेयाव कोचिं लानानैहाय जेन जोङो MBBS बेखौहाय डिग्रियावहाय नीट पास जानानै थांनानै जेन जोङो बेखौहाय जाफुंहोनाय जों बेखौ नाजागोन हामबायसै